ओइ पावारखौ बन्द खालाम फै फैदो आंनि लोगो निजिरा हे गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चेनेल आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जासिहरबाय दा जोङो हिन्जाव गोदान लायनो थांनो नागिरदों दानि बाजै लायनो थांनो नागिरदों जोङो दा कार नेगासिनो नोंथांमोना नायलांबाय था नै बियो जाहैबाय सेल्फि फट' साफायग्रा बेयाव फार्स्ट टाइमाव होदोंमोन ओमफ्राय उनाव लांफिनबाय न' सिंथिंजा नोंथांमोना नायलांबाय ओरै खाथिद्राय जादों गासैबो आलासि लायग्राफ्रा बिजनिनि गोजा बिजनिनिफ्राय फैदों ओमफ्राय बै जिरायनाया आंनि लोगो ओमफ्राय गासैबो बिनानाव गोजा hablo hab oi ada di zabai itu namanya bisa ramai जोङो दा बाजै गोदाननि न'आव मोनफैबाय दा जोङो लानानै थांसिगोन आरो बाजैखौ हेल' गाइस जोङो हिन्जाव गोदान न'आव सफैबाय बाजैनि न'आव जोङो बाजै फिलाखौ लानानै थांनोसै बाजै फिला नों गाबगासिनो नामा masih dong sesase. Iya. Lasi. Ini nih yang gerlek. Bima kelap orang kenal bima. Bima kelap. Bima kelap. Belum dah, dah. Mana leh? Kampung di dulu lagi. Kamu nak? Kau bawa orang. Baik, lagi. Ini di
Langsung ya, langsung. Ayo coba. Kalau
같이 먹어. Ê, rồi. Chef. 산니는 그 클래리잖아요, 이래요. 아지만 불러주면. 나 그냥 라사나 하바 기분 좋아해. 네. 슬로우 와도. 셀피 포토 사박이래요. जोङो दसे बिदिनो भिडिअ मोननैसो ससे लाबाय थुरा ओमफ्राय फट'बो लाबाय आरो नै बिनानाव मा नाम मोनलाय बिनानाव कारिश्मा जेरै नाम ओरैनो समायना Kalau kita nggak berhati 야, 미다 비바지네. baiklah. Deh. Dan mari ke kulo, mari ke. Bahwa kita ini bida, ose, bida ada bibadai. Hinjau kita na biawai, ada bijau jale. Mari ke pun namun. 가르바이제 대가라. Nih bidangnya bahwa kita ini bimade. Hinjau kita na dikunci jangan. 이마디 옷이나 모르게요, 뭐? 이마디 옷이. Nih bidangnya logo bilang baik tapi ada yang namun yang bidang do bahwa kami iya ini kami 라면이야 노가 온다 라면이야 네네네. biar ini saja Tongla Odalguri Tongla Pokotpara जोंनाव Pokotpara दोङो सिमिनावबो दा बे जोंनि सिमिननि Pokotpara नङा डाइरेक्ट जोबो Tongla Odalguri Tongla बुराबा Aku menyadar apa
खामानि दङ जोंहा गोबां खामानि दङ दे कन्टिनिउ आदा आरो बाजैखौ कन्टिनिउ ज' खालाम दे गासिबो ज'नो बिनानाव गासिबो बिनानाव हौवा गोदाननि बिनानाव हौवा गोदाननि बिनानाव गासिबो सिमेन्ट जाफारि जिल्ला बिथांमोना गासिबो सिमेन्ट हालामनि होननानै बुंदों बिथांमोना बिजनिनिफ्राय सफैनो हादों बिजनि हालामनि बिथांमोना बिजनिनिफ्राय सफैदों बिजनि गोजा क'क्राझार मोनैया मोनसे खावलायनाय जोंहा नैबे माइक बेनखौ जोंनो नांगौमोन iPhone होननानै माबा नागिरो नालाय आबैथिंना जानो थांबाय नै आलासिफोरा दा लास थांबाय नै ओंखाम जानो नागिरदों फैथारबायबा खेबसेया बैयाव दङ उदां जिरायदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब